खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आदानि ग्रुपनो 3000 मेगावाट मोब्लिब दिहुननो लानाय प्रजेक्टखौ गवालपारा एबा धुबुरीयाव लांनो हासिगौ। गुवाहाटीनि दक्षिणगावआव गासै 4.06 लाख रांनि नंखाय रांजों लोगोसे सासे सुबुङा हमजादों। काछाराव उन्दै हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि खालामनो नाजानानै 4 सुबुङा खाजादों। इजराइलनि गाग्लोबनायाव सा 950 इरानी सुबुंनि जिउ खहा, सा 3500 जोखोम। कामाख्या थानसालियाव जानाय अम्बुबाची मेलायाव सुबुंफोरनि होंगो दोंगो। फुटबल फर सेन्स मणिपुरा जोलुर बादायलायनायाव देरहानानै आटपा सिल जोलुर बादायलायनायनि फाइनालाव। माजुलियाव 10 थाखोनि बिगियान सोंथि बिलाइ लिक जानायनि दायाव 6 सुबुंखौ हमदों। गोबां अखा हानायनि जाहोनाव शिबसागरनि रंघरा आर्टिफिशियेल दैबानाजों लोमसावजानानै दङ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। परबरजरानि फाग्लिजरायाव 3000 मेगावाट मोब्लिब दिहुननो थाखाय थांखि लानाय आदानि ग्रुपनि थार्मेल पावार प्रजेक्टखौ आसाम सोरखारा आफां आसामनि धुबुरी एबा गवालपारा जिल्लायाव लांनो हासिगौ। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ बुंदों। मानो होनोबा कक्राझार जिल्लानि परबरजरा ओनसोलाव फाग्लिजरा गामियाव गायसंनो थाखाय प्रमद बर'जों दैदेनजानाय बिटिसि सोरखारा 3600 बिगा हाखौ आदानि ग्रुपनो एलटमेन्ट होनायनि उनाव जायगानि रायजो राजाजों लोगोसे गोबां आफादफोरा बे मोब्लिब दिहुननो लानाय आदानि ग्रुपनि प्रजेक्टखौ नेवसिनानै हेंथा होदोंमोन। रायजो राजानि साननाय आरो सानदांथिखौ नोजोर होनानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेल खुंनानै बुंदोंदि आदानि ग्रुप कम्पानिया 40,000 कौटि रां बाहायनानै मोब्लिब दिहुननो लानाय बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ साखाथिनि जिल्ला धुबुरी एबा गवालपारायाव जागोन आरो बेनि थाखाय आसाम सोरखारा जायगा नायखाबाय होननानै बुंथियो। गुवाहाटीनि दक्षिणगावआव गासै 4.06 लाख रांनि नंखाय रांजों लोगोसे सासे सुबुङा हमजादों। मख'नो गोनांदि गुवाहाटी पुलिसआ दक्षिणगावआव थानाय मोनसे नंखाय रांनि अपारेशनखौ फोजोबस्रांदों, जेराव 4.06 लाख रांनिबो बांसिन बेसेननि नंखाय भारतारि रां बिलाइखौ बोखांनो हादोंमोन। मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै दिसपुर पिएसनि आवथायाव थानाय भगदत्तपुर पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि मावख'गिरिनि दैदेननायाव मोनसे हानजाया बुरहा मस्जिद आरो माद्रासा ओनसोलनि साखाथियाव थानाय दक्षिणगावआव मोनसे अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशननि समाव पुलिसआ गासै 4,06,500 रांनि सन्देह गोनां FICNखौ बोखांनो हादोंमोन। लोगोसेनो रेडमि 12 मबाइल फनखौबो बोखांनो हादोंमोन, जाय मबाइल फनजों आयेन बेरेखा हाबाफोरखौ गोरोबहोनो थाखाय बाहायनाय जायोमोन। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ खानाय जादों। खाजानाय सुबुंनि सिनायथिखौ बङाइगाव सोहोरनि वार्ड नम्बर 9 फालपारानि थागिरि सातु पाल 27 बोसोर होननानै मिथिनो हादों। बे समाव पुलिस मावख'गिरिफोरा रोखा खालामनो पालखौ आरोबाव सोंनाय फिननाय आरो आयेनारि बिजिरनायनि थाखाय खानाय जायो होननानै पुलिस सुलुङाव फोरमायदों। काछाराव मोनसे सोमोनांथाव जाथाय। मिन्थिनो हानाय बायदिब्ला साखाथिनि हाग्रायाव बन बुथुमनाय सासे उन्दै हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव काछार जिल्लायाव 4 सुबुङा खाजादों। रिपर्ट बायदिब्ला 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाया साखाथिनि हाग्रायाव बन बुथुमनाय समाव दुथां सुबुंफोरा गावखौ जिनाहारि खालामनाय थांखिजों हिन्जावसानि खाथियाव थांदोंमोन। बे समावनो उन्दै हिन्जावसानि होख्रावनायखौ खोनादोंमोन, जायनि जाहोनाव साखाथिनि सुबुंफोरा गोख्रैनो हिन्जावसाखौ हेफाजाब होनो हादोंमोन आरो जिनाहारि खालामनो नाजानायखौ फेलें खालामनायजों लोगोसेनो 4 दुथां सुबुंफोरखौ हमनो हादोंमोन जायगानि सुबुंफोरा। बे जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा सन्देह गोनां सुबुंफोरखौ बुखांनायनि उनाव पुलिसनो गथायनानै होयो। हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनो नाजानानै हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ खायरुल उद्दिन, रफिक आहमेद, शाहिद आहमेद आरो शामसुल आलम होननानै सिनायथिनो हादों। बे समाव हिन्जावसानि नखरा सिलचरनि नेशनेल हाइवे पुलिस आउटपस्टआव बे जाथायनि बागै गसर थिसनो।
दासान्दै इजराइल आरो इराननि दावहाया थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दङ। 13 जुननिफ्राय जागायनाय बे दावहायाव आथिखालाव आमेरिकायाबो इजराइलनि हेफाजाबाव आवगायबोबाय, जायनि जाहोनाव इराना गोबां खहा जानांदों। इजराइलनिफ्राय मिसाइलजों गावहरनायाव इराननि गासै सा 950 सुबुङा बुथारजाबाय आरो गासै सा 3500 सुबुङा जोखोम जानांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। गुबुन फारसेथिं इराननिफ्राय मिसाइल गावहरनायाव इजराइलावबो गोबां फसंथाननि मावख' आरो गोबां सुबुंनि जिउ खहा जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे मोननै हादरनि दावहायाव भारतआ 3.5 लाख कौटि रांनि इरानाव इनभेस्टमेन्ट खालामनाय फालांगियाव जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ। नीलाचल हाजोआव थानाय कामाख्या थानसालियाव जानाय अम्बुबाची मेलायाव सुबुंफोरनि होंगो दोंगो। सानब्रैनि बे धोरोमारि गोथार हाबाफारिखौ रन्जित कुमार दासआ मावख'आरियै बेखेवनानै होदोंमोन। मख'नो गोनांदि बे फोरबोआव देबि कामाख्यानि गोथार आइजो गोहोखौ मान होयो आरो गासै भारत आरो गुबुन हादोरफोरनि रोजा रोजा सिबियारिफोर, साधु सन्यासिफोर आरो गोबां धोरोमारिफोरखौ बे मेलायाव गोसो बोहोयो। 25 जुनसिम जानाय बे मेलायाव गोबां होंगो दोंगोखौ नोजोर होनानै थानसालिनि मावख'गिरिफोरा गोबां नेमखान्थिफोर बाहायदों। दावबायारिफोर हाबफैनायनि थाखाय 500 रांनि दर्शन टिकेट खालामनाय जादों। लोगोसेयैनो रैखाथि मावथिफोरनि हाबनायखौ 26 आरो 27 जुनाव बन्द खालामनाय जागोन। बेनि अनगायैबो सिबियारिफोरा थानसालि सिङाव हाबनायनि सिगां सेन्देल एबा जुथाफोरखौ थि जायगाफोराव दोनलांनांगोन। बेनि अनगायैबो रैखाथियै गारिफोरनि थांलाय फैलायखौ मोजाङै खालामनो थाखाय गुवाहाटी ट्राफिक पुलिसआ ट्राफिक रुल बाहायदों। मटर गारिफोर आरो हरखाब सिबिथाइफोरनो सिमा गोनां भेरिकार पास होनायजों थानसालिसिम सौहैनायखौबो होबथानाय जादों। मेलानि गासै समावनो गुबुन लामाथिं सोलायनाय, रायजोआरि रोगाथाइ, थिखानाय पार्किं थावनिफोर आरो फालांगियारि मटर गारिफोरनि सायाव आबुङै होबथानाय जादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नीलाचल हाजोआव हा खुरखानायनि जाहोनाव कामाख्या थानसालियाव थांनायनिफ्राय गोजानाव थानो रायजो राजाफोरखौ खावलायदों। फुटबल फर सेन्स मणिपुरा जरहाट स्टेडियामाव खुंनाय नैथि सेमिफाइनालाव आसाम पुलिसखौ 2-0 गलजों फेजेननानै फेडारेल बेंक 59टी आटफा सिल्ड जोलुर बादायलायनायनि फाइनाल गेलेनायाव सौहैनो हायो। बे गेलेनाय बादायलायनायाव मिथिंगा दैमारिया 4 मिनिटाव आसाम पुलिसनि जानानै 1 गल सोनो हादोंमोन। बबेखानि मणिपुरनि जोलुर हानजाया पाउलेन मुं टुबे आरो सयनाल थांनि गल सोनायजों देरहासार जानो हादोंमोन, जायनि जाहोनाव मंगलबाराव जानो गोनां चेम्पियनशिप बादायलायनायाव जरहाट टाउन क्लाबनि हेंथायै बादायलायनो थियारि जानो हायो। फुटबल फर सेन्स मणिपुरा माजुलि जिल्ला सोलोंथाइ ब्लकनि सिङाव 10 थाखोनि बिगियान आयदानि सोंथि बिलाइ थिखानाय अक्ट'नि सिगाङावनो लिक जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बिगियान आयदानि आनजादखौ फैगौ 25 जुनखालि खुंनो थाखाय गोरोबथा खालामनाय जाखादोंमोन। बे जाथायनि फिथाइ महरै दैमा दिपआव थानाय गुबुन गुबुन फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगिरि आरो लोगो फोरोंगिरिफोरजों लोगोसेनो गासै 6 सुबुंखौ पुलिसआ खादों। बे जाथायाव पुलिसआ खानाय सुबुंफोरखौ सेन्ट पल गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रदीप लख्रा आरो लेङाइ गाहाय फोरोंगिरि घारनेश टिका, कंकन गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बासाकुमार पेगु, कुमारबारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि महानन्द पेगु, जेंख्रांमुख गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि प्रिन्सिपाल प्रभात बरा आरो लेङाइ फोरोंगिरि प्रभात शर्मा होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि पुलिसआ बैफोर मुंख'बोनाय फरायसालिफोरावनो गिबिसिनै बिगियान आयदानि सोंथि बिलाइया लिक जाग्रोदों होननानै गोख्रोङै सन्देह खालामदों। थाद'नाय गैयाजासे गोबां अखा हानायनि जाहोनाव एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन एम्फिथियेटार मुंदांखा रंघरनि सोरगिदिं ओनसोलाव हान्थुसे समान दै लोमनायखौ नुनो मोन्दों। असमियानि गोग्गाथाव आरो हारिमुनि सिनायथि महरै बयजोंबो मिथिजानाय रंघरआ दासान्दि आर्टिफिशियेल दैबानाजों लोमसाव जानानै दङ, जायनि थाखाय दोरोङारि नेरसोनथिखौ सोरखारा रैखाथिनि फेलें जानायाव गोख्रों सोंथि सिखांदों। जायगानि थागिरि सुबुंफोरा आरो रोंग'साफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला
बे दैबाना लोमसावनाया रंखरनि साखाथियावनो रायजो सरकारा 142 कौटि रां बाजेटनि मोनसे लुनाय मावथांखिनि जाहोनावनो सोमजिदों होननानै गोख्रोङै दाबि दैखांदों। बबेखानि हेरिटेज कनजारभेशन बोसोन बायदियै रैखाथि होजानाय गोसोखां खाम्फाफोरनि 300 मिटार गोजान बेंखननि सिङाव जायखिजाया माबा मोनसे लुनायनि गनायथि गैयामोन। बेराफारसेथिं बेनि उल्थायै रैखाथिनि थाखाय बिबान गोनां एजेन्सि आर्कियलजिकेल सार्भे अफ इन्डियाया बे बोसोनखौ नेवसिगारनानै थावनिनि 100 मिटार सिङाव गोबां थाग्रा खुलि लुनायखौ गनायथि होदों। बेफोरबायदि लुनायनि जाहोनावनो गोसोखां खाम्फानि सोरगिदिं जायगाफोराव अखा हादैया गुबुनथिं बोहैलांगारनायाव हेंथा फैदों। बे थासारिया खैफोदनि मोनसे बाहागो महरै शिबसागर सोहोर आरो बेनि खाथि खालानि ओनसोलफोरजों लोगोसेनो बेनि 14 नोगोर खुंथाय खोन्दोनि गासै फ्राम वार्डफोराव गोहोम गोग्लैदों। बेनि अनगायैबो दलमुख सारियाली आरो मुक्तिनाथ सारियालीजों लोगोसे गाहाय लामाफोरा लोमसावहैनायनि जाहोनाव हान्था-मेला खालामनायाव हेंथा सोमजिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।